एआइसिसिनि मिटिं मथे सिकिउरिटिनि मथे क'क्राझार बियाबाव गर्जन मोसाहारि अर्थात आंनो फाइनाल लिस्टआव फैबाय। दिनैनि दिनाव सोरजों जुजिगोन एक्जाक्टलि बुंनो हाया। दोहौआ बिपिएफआनो दङ। बे दोहौखौ बिथांमोना लाखिबाय थानो हायोबा निश्चय कंग्रेसनि दावहाया बिपिएफजोंनो जागोन। गिबियावनो प्रमद बर' बिथांखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना केन्डिडेटखौ होग्रोदो, बिनि उनावहाय बेसेबां फैसा मोनो नोंथाङा बेखौ गर्जननो खोन्थाफिनबानो जाबाय। बिदा फंबायनि अनलायनायनि आब्रुथिया गैया जालांबाय, बेफोरखौ लाबोफिननो फसंफिननो बे भारत स्वाधीनखौ जन्म होग्रा कंग्रेसआ, संबिधानखौ जन्म होग्रा कंग्रेसआ रायजो राजाजों खावलायदों। आसामा दिनै one of the 5 poorest state in India. क'क्राझार बियाबावहाय नोंथांनि मुङा सिगांनिफ्रायनो कंग्रेस केन्डिडेट महरै सावरायजाबोबाय थादों। दासिम बर्थमान मा स्टेजआव दं नोंथाङा जुदि केन्डिडेट मोननो गोनां? गिबियावनो आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो क'क्राझार 1 नं लकसभा बियाबनि जानानै केन्डिडेट महरै बयनिसिमबो रायजो राजाजों आंनि खुलुमनायखौ जासिनाय खालामबाय। नोंथांनि सोंनाय मथे नंगौ, सिगांनिफ्रायनो बे क'क्राझार बियाबाव आंनि नामा निउसआव फैबाय थादों। सिगांबो रावबो गैया, उनावबो रावबो गैया। आरो मैयानि एआइसिसिनि मिटिं मथे सिकिउरिटिनि मथे क'क्राझार बियाबाव गर्जन मोसाहारि अर्थात आंनो फाइनाल लिस्टआव फैबाय। बे खोथाखौ दिनैसिम अबसे ब्लेक एन्ड व्हाइट पेपाराव ओंखाराखै, किन्तु दिल्लीनिफ्राय आरो भुपेन बरा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथाङा आंनो फुङावहाय कंग्रेसुलेसनखौ जासिखाबाय। जे गर्जन थिखोना नोंनि जाबाय, जोङो दिनै खानि एसे दोहौ दङ, बेखायनो हयथ' बेलासियाव नङाबा गाबोन लिस्टखौ होसिगोन होननानै बुंदों। गतिके आङो केन्डिडेटआ कंग्रेसनिफ्राय आंनो जाबाय आरो रायजो राजानिसिम आङो खावलायदों नोंथांमोना जाहाथे कंग्रेसआ जिहेतु बाहाय धर्म निरपेक्ष, बाहाय जाथि राव बासिया उन्नति आरो गोनांथिखौ लानानै जोङो एबारनि जुसखौ लादों। भारतनि गणतन्त्रखौ रैखा खालामनो थाखाय भारतआदि मोनसे ससियेलिस्ट सेकुलारिस्ट मोनसे हादोर, जोंनियावहाय साख्रि बाख्रिनि आंखाल जालांबाय, कल कारखानानि आंखाल जालांबाय, बिदा फंबायनि अनलायनायनि आब्रुथिया गैया जालांबाय, बेफोरखौ लाबोफिननो फसंफिननो बे भारत स्वाधीनखौ जन्म होग्रा कंग्रेसआ, संबिधानखौ जन्म होग्रा कंग्रेसआ रायजो राजाजों खावलायदों। आरो आङो कंग्रेसनि जानानै बयनिसिमबो खावलायदों जाहाथे रायजो राजा दले बले कंग्रेसनो आखाइनि सावगारियाव गर्जन मोसाहारिनो भट होनानै जयजोगद' खालामो। जिहेतु नोंथांनि केन्डिडेटआ कनफार्म जाबाय, रायजो राजाफोरनि गेजेराव मा इस्यु लानानै नोंथाङा बिसायख'थि गेलेनो थियारि? दिनैनि दिनाव जोंनि बिसयाथ' बिटिसि हिसाबै, बिटिआर हिसाबै बा आसाम हिसाबै जोङो ग्रास रुटआवनो दङ। आसामा दिनै one of the 5 poorest state in India. आरो जोंनि उदालगुरि, चिरां, बाक्सा आरो क'क्राझारखौ जोङो नायोबा आरो जोंनि गरिबनि हारा गोबां। दा बेनिखायनो जोंनियावहाय लामा सामाया एसे जादों बिपिएफनि आमोलाव, बेनि अनगायै डेभेलपनि जेबो राहा बिथांमोना बानायनो हायाखै। दा डेभेलपनि राहा होनोब्ला जोंनो मावनानै दांनानै जानो थाखाय राहा नांगौ, आरो बे मावनानै दांनानै जानायनि जोंनि गुबै राहायानो जाहैबाय आबादनि राहा। दिनै आबाद फोथाराव जोंनियाव दालां स्लुइस गेट जेबो गैया, आरो बिनि अनगायै जोंनो साख्रि बाख्रि मावनानै जानोबो जोंनाव बेबायदि जेबो सुबिदा गैया। कल कारखाना जोंनियाव आखायाव गैया। दा बिदि अबस्थायाव जोंनि लाइमोनफ्रा स्कुल पास आउट जादों, कलेज पास आउट जादों, डिप्ल'मा डिग्री लानानै पास आउट जादों, नाथाय बिथांमोननि थाखाय भबिष्यतआव थांनानै थानानै साख्रि थेलेबलेब सुखि ग्रें ग्रें रायजो जानायनि जेबो सिमांखौ जों नुनो हायाखै। दा बेनो 1 नाम्बार कंग्रेसनि मुद्दाया। आंनि साननाया जे एबाराव जुदि रायजो राजानि अननायजों आङो एमपि जालाङोब्ला आङो 1 नाम्बाराव जे साख्रि बाख्रिनि अबस्थाखौ क्रिएट खालामगोन, कल कारखानानि बेबस्थाखौ क्रिएट खालामगोन, आरो आबादनि राहाखौ बेबस्था खालामगोन, आरो हान्थामेलानि बेबस्थाखौ खालामगोन। क'क्राझार समष्टि हिसाबै जे इउपिपिएल आरो बिजेपिनि एनडिएनि सासे बिजाथि थागोन आरो बेराफारसे बिपिएफनि बिजाथि थागोन। नोंथाङा जुदि केन्डिडेट हिसाबै बिसायख'थियावहाय सोरजों जुजिगोन बायदि नोंथाङा मोनदांथि लादों? दिनैनि दिनाव सोरजों जुजिगोन एक्जाक्टलि बुंनो हाया। दोहौआ बिपिएफआनो दङ। बे दोहौखौ बिथांमोना लाखिबाय थानो हायोबा निश्चय कंग्रेसनि दावहाया बिपिएफजोंनो जागोन। नाथाय नुबायदि दिनै इउपिपिएलआबो आरो बिपिएफआबो बिजाथिखौनो होनो हायाखै। दिनैसिम बिथांमोननियाव खोब उगुल थुगुल। दा बेफोरखौ नायोबा सोरनो होब्ला मोजां जागोन, सोरनो होआबा मोजां जाया, बेखौ थिरां खालामनायाव बिथांमोना गोब्राब जाबाय। सोरनोबा होयोबा सासेया बोराबगोन, आरो सासेनो होयोबा गुबुन सासेया बोराबगोन, आरो बेबायदि बोराबलायोबा बिथांमोननिया भटार्सफ्रा खोब गावगोन।
दा बेखायनो गिबियावनो प्रमद बर' बिथांखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना केन्डिडेटखौ होग्रोदो बिनि उनावहाय बेसेबां फैसा मोनो नोंथाङा बेखौ गर्जनो खोन्थाफिनबानो जाबाय।